खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 26 मार्च 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गाव हारसिङै जेबो खामानि मावनो हानाय नङा आरो गोबां जेंना नुजाथिगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो गोब्राब जागोन। न'खराव अननाय फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां खौरां मोननो हागोन। गोदान खामानि मावनो गोदान खाबु मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मानिबा जाहोनाव गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लोमजानाय मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। अदेबानि गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा अदेबानि फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब आरो अननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम।
न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। तुला राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो खरसाया बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोआ मोजां खौरां हरगोन गोसोनि साननायफोरा अदेबानि बेलासि समहालागै जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननिफ्राय मोजां अनसायनाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन गोसोनि साननायफ्रा अदेबानि देबारनांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु आरो गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव खहा जानो हागौ सोरबाया खहा खालामनो नाजागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ बेलासि समहालागै अदेबानि गोसोखौ मोजां मोनफिनगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ न'खराव अदेबानि बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा किन्तु नांलाय खमलाय जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरबाया मेगन साखोमागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।